खोलो खोलो बार बारदों फाथो आबाद नाय जोबोद मोजां ओरैबो फाथो लामा गेजेरजों ओरैजाय एसे गोजानाव नाहरबा थालिर बागान गय बागान बे जाहैबाय पाटाबारिनि समायना ओरैबो ओइ थालिर बागान जोब गय बागान दाबादियावबो नायनो समायना जाथारो आरो दंबावो दा नायनायखौ नुलांबावगोन लामा लामा गोबां फाथो आबाद मावो माने ओरैजाय चिराङाव काजलगाव साब डिभिजन होमबा ओरैजाय साहा बे साइडथिंनो बांसिन आबाद मावनाय नुगोन थालिर गयनि सिङाव थालिर फाथो